सेनं गसाइगाव विधानसभा बियाबनि थाखाय दिनै बिसायख'थि फोसावदिं मावख' बेखेवबाय। जमदुवार ब्लक बिपिएफ दोलोआ इलेक्शन स्टेयारिंनि साब कमिटिखौ बेखेवो। हाबाफारियाव बाहागो लायो सेनं गसाइगाव विधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि सभाराम बसुमतारी आरो एमसिएलए उइलियाम नार्जारी, बिजेपि जमदुवार मण्डलनि आफादगिरि सुजित मोसाहारी आरो गोबां बिपिएफ आरो बिजेपिनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनि नुजाथिनायाव बिसायख'थि फोसावदिं मावख'आ बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव सेनं गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय एनडिएजों मदद होजानाय बिजाथि सभाराम बसुमतारीनि देरहानाया 100% रोखासै होननानै दाबि फोरमायो उइलियाम नार्जारिया। लोगोसे दङ जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा स्टेयारिं कमिटिनि मानगोनां चेयारमेन दङ हरि कृष्ण मोसाहारी सार, लोगोसे आंजों दंफायो बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट राजु इस्लारि बिथां, लोगोसे जोंहा दंफायो जुमदार ब्लकनि आईसी जेनेरेल सेक्रेटारि सबिराम नार्जारी बिथां। बे समावहाय नोंथाङा जे सोंदों जे नैबे स्टेयारिं कमिटि बेखेवनायनि उद्देश्यआ मा, जों बयबो मिथिगौ स्टेयारिं कमिटिखौ मानो अपेनिं खालामनाय जायो आरो मानो गोनांथि दङ। बेनो जाहैबाय फैबाय थानाय जोंहा एप्रिल दाननि 9 तारिखआव जोंहा एसेम्बलि इलेक्शन जानो थांगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाहाय जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै स्टेयारिं कमिटिया अपेनिं जाबाय। बिनि उनाव दिनै जुमदार कमिटि हिसाबै एनडिए हिसाबै दिनै जोङो नैबे जुमदार समस्तिनि सिङाव थानाय नोङो खासियाबारि नैबे बिपिएफ अफिसनि लांगोनायावनो जोङो बे स्टेयारिं कमिटिखौ दिनै अपेनिं खालामनाय जादों। जों बयबो मिथिगौ बिथाङा सिगांनिफ्रायनो